थाइसे मेंनानै जोङो बेसेबां गोजौआव दंमोनलाय बेयाव 5,500 जों बिराद गोजौआव दङ ओमफ्राय एसे थाबायबानो ओरैबायदि मेङो हां मोना हांखौनो सथेयो नोंखौबो देखायनो हाय होनहरदो जोंनि केमेरानि मानसिफोर आं एसे लादाखनि भिउखौ देखायनो गोलैलांबा सेस गोलैगोन एसे जोंनि बेयाव शुट लागोन दा सिद्धार्थ हाय বুলি কোৱা লাইভ চলি আছে हानड्रिसो तुम्ही गम पोआ एक बार आए थे ना हम कैसा हालत हुआ था हमारा याद है मेरा फिर से इस बार बहुत ही ज़्यादा बुरा है अभी हमको ये और ऊपर चलना है आरो गोजौ गाखोबावनांगौ गोजौ गाखोनाय माने नोङो बिराद खस्थ' आरो खस्थ' खालामबासो भिडिअ मिउजिकफ्राबो नायनो मोजां जायो शुटिंआ एसे भिउ देखायनोसैलाय ओइ थांथारमारनांगौ थांबावनांगौ नामा हे भगवान थैगोनहाय थैगोन थैबाय दा गोजौसिनाव सफैथारबाय अके बाय